Hello everyone, welcome to back again Jingjong YouTube channel. To लोगोफोरा आं दहाय न'निफ्राय फैनाय समाव भिडिअ खालामस्लाबनो हायाखै बेनिखायनो आं दायो डाइरेक्ट बेयाव खालामखाबाय आरो भिडिअखौ बिनिफ्राय स्टार्ट जागायजेननोसै आरो लोगोफोरा आङो टंलायाव दंफैयो आब'नि रुमाव आब'आ टंलायाव फरायनो थाफैयो आरोना दायो डिग्री फरायगासिनो आं बेनिनो माइरं बिदिनो बायदिसिना फैदोंमोन आरो आब'मोन थाग्रा रुम मालिकआ बिल्डिं गोदान बानायगासिनो बे बिल्डिं गोजौआव गाखोना दं आरोना आङो नै बिल्डिंआ बानायगासिनो 4 फ्ल'र बानायनो आं बयनिफ्राय गोजौसिनाव गाखोना दं आरोना दायो हारसिंनो बे बिल्डिं सानिफ्राय भिउसखौ गाहायाव नाहरबा मादि नोंथांमोननो देखायनोसै आङो नायदो नै ओरैजाय वाव नोंथांमोननो आं माखासे जायगा देखायनो नागिरदोंमोन नाथाय दिनै हास्लाबनाय नंला मानो होनबा टाइमानो जाखाबाय थांफिननांसिगौ 3टा 4टायावनो मोनो खोमा बेहाय ट्रेनखौ दाथ' माबा जाबाय 2:30 जाबाय नेक्स्ट टाइम फैबाथाय नाजानोसै माखासे मोजां जायगाखौ देखायनो थ' लोगोफोरा दायो आब'नि रुमनिफ्राय न'आव थांफिनसिगोन आरो ट्रेननि टाइमा जाबाय बारा सम गैला नै आब'नि रुमा बेनो मानसिखौ बारा मोजां देखायला मोखाङाव क्लिप क्लिप देखायबाय उननिफ्राय नायदो नै मोखांखौ देखायथ'ला आब'नि रुमनिफ्राय ओंखारबोबाय आङो लोगोफोर ट्रेन नेनोसै स्टेसनाव बारा टाइम गैला साइडसिना हनै बेजोंनो थांगासिनो दायो नायबाय थाबानो जाबाय टंला टाउन गाय गेट मोनबाय इयाव रुमाथ' स्टेसननिफ्राय बारा गोजान नङा बेनिखायनो थाबायनानै फैबाय आङो ट्रेन हमनो खाथिसो अनलि आफ्टार 6 मिनिटआवनो आं स्टेसनखौ मोनफैबाय नै खाथियावनो ट्रेन फैनायनि टाइमाथ' जाबायमोन नाथाय ट्रेनासो दाबो मोनफैयाखै नेनांसिगोन उफाय गैया स' लोगोफोर ट्रेना फैबाय आं ओरै बारनासो दंमोन ओरै नै ट्रेना मोनफैबाय एसे जायगा खालि नायना गाखोनोसै Harus deh.